लोगोफोर दिनैहाय जोंना फुजा जोबनानै रायजिं खामानि दं आरोना बेफोरखौ साफा बानायनांगौ ओमफ्राय नैबेखौ साफा बानायनांगौ सोब दंजोबो आरोना जोंना नै साफा बानायजोबनांगौ दं दिनैहाय बिराद रायजिं खामानिया साफाल' खालामनाय आरोना स्क्रिनफोरखौ बोख्लायजोबनांगौ त्रिपालफोरखौ जोब बोख्लायजोबनांगौ औवा सवा बुखुफिनजोबनांगौ फारसेनिफ्रायनो खामानि दं आरोना ओमफ्राय दा जोङो रायजिं खामानि दं दिनैहाय जों दा मावनो फैबाय जों दा एसे खामानि मावनोसै आरोना आं जा हायो ब्लगखौ आं देखायनोसैलाय आरोना बिदिब्ला आंनो ब्लगखौ नायलांदो आरोना दिनैनि ब्लगखौ